हेल' एभ्रिवान, खुलुमबाय। नै आं दिनै नैबे जोगोनारखौहाय संनोसै आरो अमाजोंहाय सुनानै रेडि लाखाजोब्बाय। नै अमा बेदरा आंना। जोगोनारबो होसनखाबाय नै अमायाव गोजा आरामनो। गोदै जायोना जायाथाय नायनोसै, गोदै जाबा हामगौहाय गोथाव जानो। दै होबाय आं नै लोगोफोर ओंख्रियावहाय। लोगोफोर, आं नै दा बाजाराव थांनो नागिरदों। फुजानि एसे बायदिसिना लायनोसै आरो ना गानग्रा जोमग्रा। ओमफ्राय नै जों सफैबाय, दख'ना नायदों आरो ना। बिराद मानसि फुजानि बयबो दख'ना बायसावदों। दख'ना गानग्राफोर दख'ना बायबाय, गस्ला गानग्राफोर गस्ला बायबाय लोगोफोर नै। ओमफ्राय फारसेथिं नै जोंना साजायनाया जाहांबाय आरो गसाइगावना। जा मोजां नुखादों। ओमफ्राय नै दा मोनसे दखानाव नायफैबावबाय आङो आरोना, बियो सिजौ ब्रेन्डनि दखानमोन आरो बियो। ओमफ्राय बेयावनो एसे नायबाय आरो ओरैनो लालाबायनोसै गांसेसो होननानैहाय। बेखौनो आं नायगासिनो आरो बासिगासिनो। आरो जायफोरा गोदानै फैदों, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक खालामनानै होलांदो। एमएल लाबाय। मोजां नुदोंना बेबो? गावजोबनानै देखायबाय। नायगोन मानसिया, आयु जेरैथिंबो मानसिहाय। नायनानैनो मेंबायसो आंहा। माबायदि मानसिहाय, आयु। ओमफ्राय नैबे नेक्स्ट देनिमोन आरो ना। आङो खेबसेनो ज' होबाय आरो भिडिअखौ। जोङो बाजाराव फैबावदोंमोन, ओमफ्राय स्टाइल बाजाराव हाबबाय आरो माबायदि ड्रेस मोनो नायनो नागिरदों आरो। मा दं, गोबावसैमोन नालाय हाबफैयाबो, ओमफ्राय बेखौनो नायदों आरो। जा गान दामदोंना, बेखायनो आङो साउन्डखौनो अफ खालामबाय आरोना। आंबो रायज्लायदोंमोन भिडिअ बानायनाय समाव, नाथाय बे बिराद गान दामदोंना, ओंखायनो साउन्डखौनो अफ खालामबाय आङो लोगोफोर। नायबाबो आं गानगोन बायदि, फसायगोन बायदिखौनो मोनासै आं मोनसेबो। बेखायनो लायासैबो आरो आं नायबाल'। सिख्लाफोरनि थाखाय मोजां मोजां दंमोन आरोना। आंनि थाखायथ' आं फसायनाय बायदिखौनो मोनासै, लायासै आं मोनसेबो। मा लाबावनो दे, गासिबाबो लादो, सिख्लाफोरनि गोजाजोब। जों बुरैनि गैला होननायसो जाबाय। फसायासां गांसेबो प्लाज'खौबो। नैबेजों जाहैबाय संसार जानायनि जिनिस जोब, बेजों। दाना नै फुसखासो जानो लुबैलायबाय आरो गरमबाबो। जानोसैलाय एसे फुसखाखौहाय। माबायदि केक बायना हरखोथाय, गाबोनसो खेवनानै जानोसै आं।